itu. যদি ভাল লাগিছে লাইক কৰিব শ্বেয়াৰ কৰিব কমেণ্ট কৰিব আৰু সাবস্ক্ৰাইব কৰিব बेफोरबायदि गथ'नो सिखा रुवा जेबो दाला होथारदे रायजोफोर हसियार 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 मानो होनबा सिखा रुवा बौवोब्ला स्पट जायोब्ला थै गयोबा स्पट जालांगोन लोगोसे एकदम बिमा बिफानि गोरबोनिफ्राय अननानै मोननाय खुदियालाय बेफोरबायदिया खर'फ्राव दावखोयो सिखा रुवाया बौवोब्लाथाय थैजों सम्पर्क दङ मेलेमाव स्पट जाजानो गिनांगौ हसियार दै बेफोरबायदि गथ'नो दाहोखाथार सिखा रुवा एकदम जिबनावबो दाहोखाथार दाबायदियाव नुवाखै खुद खुद बिसिबां गेलेयो बिसोरो जेखौ मोनो बेखौनो ब्लेडफोरबाबो दाहो सिखाफोरबाबो दाहो बेफोरबायदि गथ'नो जानला मेनलासो बुस्थुखौनो माबागोन जेबो बुजियाना बिसोरो दा बेखायनो जेबो दाहोथार दे गोबौ बुस्थुफोरखौ बथल गोबाय बुस्थुफोरखौ दा बौखाथार हसियार मानो होनबा बेफोरबायदियाव जुदि सिखा रुवा होयोबा बावदेंग्राबो जायोलै गोसोआव थायाबो जायो मेलेमाव स्पट जायोबा हसियार दा होथारलै हे इसोरफोर रावबो दाहोदै सोरनावबा बेफोरबायदि खुदिया दङब्ला सिखा रुवाया एकदम हसियार दाहोथार जिबनाव दाहो हा बे फिथाइ नामा गंगार थाइसुरि आरो फिथाइ दं आरो दङ गोदै नामा गोदै हा गोथाङावनो गोदै गोथाङावनो गोदै आरो बे फिथाइया बहाथो माथो देलाय जालाय गोदै नामा नायलाय गोदै हा गोखैसो हनै हानदों आरो जादों हनै हानदों आरो जादों गोखैखौनो गोखैखौनो जालाबायदों